दुखुजोंनो होनबायबो आङो आंनि फिसाइखौ बख'लाबो फैसाबो नागिरनो हाला आं थाथोंसै हस्पिटालावनो मा जायो होननानै राम सारखौ आं खावलायनो सानदोंमोन थाबैनो आंनि फिसाइनि हालोदखौ नायनानै एसे जा हायो बिथाङा एबार देरहालांनाय हिसाबै हाजासेखौ गावनि हाजासे बायदिखौ आं अनसुंथाइ हरजानो लुबैदों मोजां मोनो आंहाबो सासे बेफोरबायदि फिसा हौवा दंमोनबा सोरनिबा न'खराव बेफोरबायदि जायोमोनबा आंबो बिदि आंनि फिसायाबो बिदि खालामनो हागौमोन साननानै आं जोबोद अननाय मोनो जिसुआ सारनावबो आं थांनो होननानै आं दहाय फुङाव गोब्राब लाबायदों हारसिंनो रावखौबो आं लोगोखौनो मोना खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय बे रुम सिंनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय दिनैनि फिसा ब्लगखौ थ' दिनैहाय बामोनगावआव थांनोसै फिसा खामानि दं ओरैहाय मा होनना बुङो बावहायसो थांनो खामानि लिंहरदों नालाय बिसोर मा होननानै बुङो सासे न'खराव थांनो दाखालि जिहेतु मोनसे न'खर दुखुथिया जादोंमोन सासे बेक्तिया दिनैहाय बे न'खरावहाय फिसानो अनसुंथाइ माबा मोनसे होफैनो नागिरदों बेखायनो बे न'खराव सफैनाय जादों बामोनगावआवहाय थ' बेफोरबायदिनो जों न'खौ एसे नायलांनो मानसिफोर लांनाय लोगो लोगो बुफायनाय लोगो लोगो इमारजेन्सि सोथारबाय आरो बिसोर अपारेसनाव ओमफ्राय अपारेसना जाखांबाय माबा बुधबारनि एकथाबा अपारेसन जादों थिनथा सोरांनायनि थिनथाबा माबाबाय आरो नोंसिनि मानसि पेसेन्टआ अपारेसना कमप्लिट जाबाय बिदि होनबाय ओमफ्राय टाइम जाबा 11थासो जाबा जोंखौ नायनो लिंहरबाय सानै नायबायबो जोङो ओमफ्रायथ' मानसिया अपारेसन जागोन नालाय बेहुस जाखागोन बिराद सिरियास मोनबाय जों होमबाना बिदिनो थाबै जागोन खोनाबाय जों जाजाफैदों मानसि जोङो रावबो खिन्थानो रोंला जायगायावबो रावबो बेफोरबायदि जाजाफेरग्रा गैया थाब जागोन साननानै जों मा दोनबाय थाबाय दिनैसिम ना दे माने जेबो नङा दे इसोर दं दे इसोर दं जिखुनु अपारेसना दा जाबाय आरो ने अपारेसना जाखांबाय ओमफ्राय दा माबायदि कन्डिसना दाथ' मालाबा मानसिया रायलायनो नागिरो मालाबा दोरफो गाबो जों गाब्रहैबा जिखाया गाबनाय बायदि जानानै मावबाय थायो आरो नाथाय फुथिसाबो मेगनबो नायनो हाया इसोर दं दे मादै इसोर दं गासिबो जाजोबगोन ओमफ्राय जोङो सानदोंमोन अपारेसना कमप्लिट जाबाय नालाय जोङो जेबो नङा दे मादै दे गाबनो आरो माथो खालामबावनो दस्रायाव जोङो बेनिफ्राय रिलिज लानानै दस्रा हस्पिटालाव सोनानै दोननो होननानै जों सेस्था खालामगासिनो दिनैसिम फैसा जगार जायैनि आइसिइउआवनो दंगासिनो दासिमबो आं मा खालामबावनो एसे बुरजा फैसाखौ अबाव मोननो होननानै आं दुखु मोननानै हारसिंनो होनबाय आं मानसिखौनो बख'ला थाथोंसै बाहायनो होननानै हारसिं गाबलाबाय थाबाय आङो जेबो नङा दे जेबो नङा दिनै 8-9 लाखसो थाखा लानानै थांबासो आं आंनि फिसाइखौ बख'नो हागोन दिनै 2 लाखानो जमा गैया फैसाया आं माजों बख'हैनो जेसे दोनो एसे बिल जाबाय थायो दिनै मानसिखौथ' बुंदों बयबो दस्रा हस्पिटालनि डक्टरफ्राबो होनदों अपारेसना जाखांबायबा दस्रा डक्टरनावबो नोंसोर ट्रिटमेन्ट लानो हासिगोन जेबो नङा दस्रायाव सोलायनो हासिगोन होननानै बुंबाय सोरबा ओमफ्राय जोंबो बिदिनो सानदोंमोन जेरै आस्थानिफ्राय जोंखौ फाथायहरदों बे आस्था हस्पिटालाव दोनफैफिनो होननानै जों डक्टर गाहायजोंबो रायलायखाबाय लाबो ट्रिटमेन्टखौ आं लासिगोन आं फोसाबनोसै होननानै लिंहरनायावबो जों दाबोनो मानसिखौ बख'नानै लाबोनो हायाबा जेनेबा टेस्ट 24 दिन जालांबाय बेखौनो सिन्था खालामबायनानैनो आङो जेबो राहा गैला मालाबा हारसिं खर' गिदिंनानै गोलैलाबायनो नागिरो मादै सिन्था खालामो दिनै नों फंबायमोनहा आगैमोनहा अनोबा आंखौ हेफाजाब होदो आरो दे आं बेखौनो होनो होननानै जेसेबां हायो होननानै फैखादों गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिसिम आं गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोदों दे आंनि दिनै बे दुखुथिया न'खराव नुजाथिफैनायखौ कभार खालामनायनि थाखाय दा मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे आं दिनै दंफैयो 13 नं चिरां समस्तिनि सिङाव थानाय बामुनगाव दत्तपुर बे गामियाव बे भिसिडिसिनि सिङाव थानाय मोनसे गामियाव आं दंफैयो आदै दन्दा बसुमतारिनि न'खराव दाख्लैयो
निउस मिडियाफ्राव नुनो मोन्दोंमोन जे आदा सोमदोन बरगयारिनि जेरैबायदि मोनसे भिजुवेल्सखौ जों मोन्दोंमोन जे बे दुखुथिया न'खरा मोनसे बेरामजों साग्लोबजानानै दङ बा गोबांखिनि रांनि आंखाल जानानै दङ थोजासे नङाब्लाबो बेनिखायनो आंनि साइडनिफ्राय जेसेबांखिनि हायो आङो दुखुथिया न'खरसिम फैनानै आं होफैनाय जादों आं एथ'खिनि एफाग्राब बुरजा आं एमाउन्ट होफैनो हायाखैब्लाबो दुखुथिया न'खराव फैनानै आं बेखौनो आर'ज गाबदों जाहाथे आदैनि जे अपारेशन जानाय दायो जाखांबाय लोगोसे आदैनि जे देहाया मोजां हालोदाव फैफिनदों मानसिनि जिउ दिनै दं गाबोन गैया थांनानै थायोब्ला न'खरनि थाखाय गोबांखिनि खामानि मावलांबावनांगौ दं आदैया दिनै फिसाफ्राबो देरजोबाखै लेखा फरायफुबाय थादों माखासेया खोनानो मोननाय बादिब्ला सासेया 9आव फरायनानै दङ बिफानि थाखायनो फरायला होननायखौबो जोङो माने जोनोमगिरि बिमानिफ्राय खोनादों नाथाय आं खावलायदों बेफोरबायदि दुखु दाहाखौ लानानै फरायनायनिफ्राय जानगाराव थानो नाङा जि खालामो इसोरा मोजांनि थाखायनो खालामगोन जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानबावदोंदि रायजो राजा बिथांमोना सोरबाफोर नैबे आदै दन्दा बसुमतारिनो जुदि राङारि अनसुंथाइ होनो जुदि गोसो गुदुं जानानै दङब्ला बा दुखुथिया न'खरखौ जुदि अनखांनानै होनो गोसोब्ला होफैनो हागोन आं बेखिनिखौनो आङो बुंनानै सरखार तरफनिफ्राय बेखौ आङो थाबैनो रायलायगोन हाइ लेभेलाव दा जेसेबांखिनि मा हायो हाया मा अपिनियन होयो गोजौनिफ्राय आं बेखौ थाबैनो आं नोंथांमोननो फोरमायगोन आं बिराद माने गोसोआव गाबखांनाय मोनदों जे जेसेबांखिनि हायो सरखारनिफ्राय बेखौनो आं माने गोजौआव सावरायगोन आरो फार्स्टआवथ' जोङो ओरैनो सादासो सानदोंमोन खर' गिदिंनानै गोबाबाय थानायखौ बिनिखायनो जोङो डाक्टार जोङो फिसा फिसौ डाक्टारनि मुलिजोंनो जागोन साननानै दौनानै दोनबाय थादोंमोन नाथाय जायाखै बियो बारा जानानै खर' गिदिंनानै बे मेगनबो नायनो हायाखै गसंथेनोबो हायाखै आन्दाज गैयि जालांदों गोब्राब लाबायग्रा जालांदों बेखौ नायनानै जोङो बेहुस जानाय मानसिखौ सिरियास जानाय नुनानै डाक्टारनाव लानानै थांदों डाक्टारनाव लांनायनि गेजेरजों दायो जेसेबां मानि बिल जाबाय बख'नो हाया मानसिखौ एसे मोजाङाव फैनानै दंमोन बेनिखायनो आङो बख'नानै दस्रा हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लानो सानदोंमोन दा मानसिखौनो बख'नो हाया बबे हस्पिटालाव दङ दा गुवाहाटि सवागराव मालिगाव बे सवागराव हरसेयावनो 1 लाख 1.5 लाख बेबायदि बिल जाहैदों जोंथ' दा बिल माबाखौ मोनथियाखै बुंनाय बायदिबा बिदिनो 10-12 लाखसो होनांसिगोन बिदिबासो मानसिखौ मोनलाङो नोंसोर होननानै बुंबाय थायो बिसोरो दा बिनि थाखायनो आं जोबोद दुखु मोननानै दं गोसोआव मारै आंनि फिसायखौ बख'नानै मोनबावगोन दुखुजोंनो होनबायबो आङो आंनि फिसायखौ बख'लाबो फैसाबो नागिरनो हाला आं थाथोंसै हस्पिटालावनो मा जायो होननानै बुंबाय आङो जाहाथे नोंनि दुखुथिया बा बेफोरबायदि खैफोदाव गोग्लैनायखौ नुनानै सानसुमा फंबाया दिनैहाय नोंसोरनि न'खराव गावनि तरफनिफ्राय जा एसे एनै अनसुंथाइ होनो हायो होफैदों नोङो मा फोरमायगोन बेनि सायाव आं जोबोद मोजां मोनो आंहाबो सासे बेफोरबायदि फिसा हौवा दंमोनबा सोरनिबा न'खराव बेफोरबायदि जायोमोनबा आंबो बिदि आंनि फिसायाबो बिदि खालामनो हागौमोन साननानै आं जोबोद अननाय मोनदों बे फिसानिफ्राय हाजासे आं गोसो गोरबोजों साबायखर होयो बे फिसानि जिउआ अरायबो मोजाङैनो मोजां जौगासार जालांथों बेखौनो आं बुंनो सानो दा जोंनि बिटिसिआव दा बिटिसि गभर्नमेन्टजों नोंसोर एसे एनै रायलायदोंना रायलायनो मोनथ'वाखै सार आङो दा बेखौनो बुंनो सानदोंमोन एसे एनै जोंनिनो समस्थिनि फानिराम सारखौ आङो खावलायनो सानदोंमोन थाबैनो आंनि फिसायनि हालोदखौ नायनानै एसे जा हायो बिथाङा एबार देरहालांनाय हिसाबै हाजासेखौ गावनि हाजासे बायदिखौ आं अनसुंथाइ हरजानो लुबैदोंमोन आं थांनोबो सानदोंमोन सारनाव आंखौ दोनलांग्रा रावबो गैया बिदि लाजिया फांजिया आं बिदिनो थांनो सानदोंमोन आंखौ रावबो दोनलांग्राबो गैया फोरोंग्राबो गैया आंनि गोसो गोरबोजों गोसोखांनानै आं थांनो सानदोंमोन दिनै जिसुया सारनावबो आं थांनो होननानै आं दहाय फुङाव गोब्राब लाबायदों हारसिंनो रावखौबो आं लोगोखौनो मोना गथ' गथाय साबेसे गथ'फ्रा सासेल'सै दा सानैया हाबा जाजोब्बाय फिसा हिनजाव गोजामोन दा एबारसो क्लास 9आव मोनदों फरायगासिनो फिसाया बिफानि बिमानखौ नुनानै थांहां जायो स्कुलावनो मालाबा आं फरायलायै बिदि होनो दहायबो गाबै थिनहरबाय आं थांनाय मोनसे जागोन बे बेमारा स्कुलखौ फरायनायखौ गारनाङा होननानै आं थिनहरदों दहायबो
दिनै स्कुल ड्रेसबो मोनाखै फिसाया बिफानि बेमाराव गारजोबनांबाय जाखिनि फैसा खामायनो दिनै फानलु फानला सम्पति फाननाय हाजासे बिफानि बेमारावनो दिनै गारजोबनांबाय स्कुल ड्रेसबो मोनाखै मा क्लास मोनखो नानिया क्लास 9आव फरायदों बबे स्कुलाव फरायदों दा रुनिकाटा हाइ स्कुलाव